माथो जानाय आरो दिलि भाजा मा भाजा दिलि भाजा बे मिक्सारखौ दिलि भाजा होनो नागिरदों गोगोमलै नोंसिनाव एसे थाहैनानै रावखौ सोलोंनांसिगोन होनद्रे आङो ना नोंसिना सबाखौ मा होनो सबायानो बुङो होद माथो हबा बिसोरनि मानसिफ्रा हबा बेफोरखौ ओमफ्राय हांसोखौ मा होनो हांसोखौ हांसोआनो हांसो होद माथो हांखोसो होनो हांसोसो औ होनो सोरबा ओमफ्राय मोसौखौलाय मा होनो मोसौखौ मोसौआनो मोसौ होद नङा मोखौ नों इउटुबार जानानै रोंला दाना गावसिनि सानजारि रावखौनो मोखौ होनो रा मोखौ सानजारिबाला मोखौ प्लास्टिक ओइ सिगांनि गोदोनि बोरायफ्रा बुङा दालाय गाथा खालामबाला मोखौ होना जाब्रा बुगोन आं नोंखौ जारौ बे सोर बेखौ सिनायना सिनाया सोर हु इज ही सोर बियो सार मा नाम बेना एल'ग्रा सार होननांगौ वेलकाम एल'ग्रा सार होननाय वा बिबैखौ खुलुमदों मालाय जारौमोनहा बिदिसो रोंनांगौ आयंखौबो आबौआ आयं जाहैलायबाय आयंआ थाङा ना जोङो थांनो नागिरदों BBC मानि बै BBC निउसआ नङालै ब्रिटिश ब्रडकास्टिं कर्परेसन नङा बर' बाप्टिस्ट कनभेनसन BBC मानि दा जोङो नै थांनो नागिरदों मा जायगायाव जादोंथाय आङो दा बिंखु ब्रादारनाव सोंसै नै जोङो रेडि जाबाय जारौमोनजों नै मा नाम दे खिन्थादो जारौमोना एफ्रिन मा क्लासाव फरायो केजि नोंहालाय मा नाम नोंना हाइलिन बाग्लारि मा क्लासाव फरायो नोंहालाय क्लास 3 बिब' बिनानावना नोंसोर काजिन्स ओमफ्राय ब्रादार बे BBC कनभेनसना बेसेबां बोसोर जाखो दायाव 110 बाबरे बा सेन्सुरिनिबो बारबाय ओमफ्राय मा जायगायाव जादों दा एबार दक्षिण कयाबिल दक्षिण कयाबिल जोंनिफ्राय 35 किल'मिटार जोङो दा मा गामियाव दङ मा गामि बियो बग्रिबारि ना बग्रिबारियाव दङ जोङो दा ओंखारनो नागिरबाय 35 किल'मिटार जाहैदों बियो ब्रादार बिंखु बाग्लारिनि न' बियो केम्पासआ बिराद मोजां बानायदों लन दङ वाल होबाय न'आबो फरेन स्टाइलनि कालार होबानो बिराद मोजां नुबाय जों थांसिगोन दा अखा हानानै बिराद मोजां जाबाय हाद्रि गैला साफा स्रां जोमैफोरखौबो स्रां नुथारबाय ओमफ्राय सिख्लाफ्रा जा खुसि ना थांनो मोननायनि थाखाय बिराद दखान नुहैसिगोन मानसि मेरला ना बिदिनो ओरैबायदि जाम जाबायना नै वा सफैबाय सिख्लाफोर सफैनानै माबायदि मोनखो सबायाव माबायदि मोनखो सफैनानै ब्रादार बिंकुमोननि गिर्जानि पेन्डेलाव सफैबाय गावबागाव गिर्जानि पेन्डेल बानायनानै थादों बा केटारिं सार्भिसखौ नायनोसै अमा खर' जोंनिया खर'खौनो जायो खर' मा ओंख्रि संखो मा ओंख्रि दाउ बिदर अमा बिदर सोर बिदर जायारा लाब्रा मोनबाय एल'ग्रा सार खुलुमबाय दिनैनि सबायाव लोगो मोनबाय सबायाव बबेनिफ्राय हायनाय नोंलाय जाबाय बिस्थिबार 1 तारिखनिफ्राय आं दा नोंखौ होनदों रे नों मबेनिफ्राय हायनाय दा मबेनिफ्राय हायनाय माने गिर्जानिफ्राय गिर्जानिफ्राय थौदो होमबा गिर्जायाव नों हांगोन दा हांगोन आं नोंनि बुहुत गोदोर मोजां ना खबर
Ini coba angin friend. Oh, friend. People YouTuberannya. Oh, deh gosanthों. Oh. Ya, ada kami Oh, nanti. बेलाय? Ya kami nanti. Oh. एल'ग्रा सारनि फियो नामा एल'ग्रा सारनि हो फियो नङा बेथन होआनदां नोंनो हो बेथन बिनांगौ Pura tuh. एल'ग्रा सार नोंनि खर'आव एसे होनोसै दे बे दावदैखौ देफ्रुनोसै हागोन ना हाया Kau kendang le, kora kau kendang. दावदैजों हाया Udah belum mampu nggak tuh kita? संख्रिखौनो होनो Kembali makan. Ada mabaku pun naik mungkin mampu. Oh, oka. अखाखौ औ Oka kali itu nih oka nak pun kaya nih mampu अखा man. नोंसोर फानि होनाथ' Panen pun apa? Ya, oka nih oka. फानि परिसे होनाथ' फानियानो गोलैबाय ज्राव ज्राव बिदि Oka siapa mau berapa? नोंसिना सबाखौ मा होनो Coba ya nih pun. होद माथो हबा Di sini mas coba bingung coba. ओमफ्राय हांसोखौ मा होनो हांसोखौ Hangsi na hangsi no. हैद माथो हांखोसो होनो Hangsi sebenarnya. औ होनो सोरबा ओमफ्राय मोसौखौलाय मा होनो मोसौखौ Mana mau cuci? हैद नङा मोखौ नों इउटुबार जानानै रोंला दाना गावसिनि सानजारि रावखौनो मोखौ होनो रा मोखौ Kadangnya mau. सानजारिबाला मोखौ प्लास्टिक Hangsi baru. सिगांनि गोदोनि बोराइफ्रा बुङा दालाय गाथा खालामबोला मोखौ होना जाब्रा बुगोन आं नोंखौ बाजारबो जायो नै गोबां दाब जायगानि मण्डलफोरनिया फैनानै बाय थाफैना सानब्रै गाहाम मैगं थाइगंनि बाजार बेदर ना बेदर गासिबो अमा बायग्राफ्रा अमाया बेसेबां रेट सेरसेयाव 360 आथिंफ्रा रावबो लांथाराखै नामा थेङा लांदों बेसेबाङाव हरो आथिंखौलाय 250 सेरसेयाव ए आथिं खर' सालायफोरालाय सालाया खर'जों थांफायोना माबसे सिथारखो दिनैलाय दिनै जाबायलै 42 ता बा दिनै 42 ता मैयालाय मैया जादों 50 तायानो होनदो बाब्रे बाब ओमफ्राय आरो दाख्लि दाख्लि खमलै 26 ता आयौ खमसे खम बेसेबां अमा हाखो बाहाय बाजाराव हा टटेल बेसेबां जाखो 42 ता 26 ता 180 तासो नांगौ बाब्रे बा 200 नांहां जाबाय आरो ना गासिबो सबायावनो ना बेदर मैगं थाइगं गासिबो जानाय लोंनाय संख्रि बानलु मोनजोबो बाजाराव सोंसै एबार दासिम माबसे अमा हाखो बर्तमान 80 ता बिब्दि थांबाय गासै सानथामाव 80 ता आरो नांबावगोन ना ओमफ्राय रेटआ 360 नि हगारदों लकेल मार्केटआवथ' 400 गोनदां मारैहाय एथ' खमाव हाखो बारा होबाय आरो 40 ता धोरोमनि इसोरनि नामाव सालायनाय नालाय लाब जायासै इसोरनि नामाव खम रेटआव होनाय जादों 40 ताका माने लाबखौ नायाखै लाबखौ नायाखै जों जाहोनो हाबानो जाबाय जाहाथे बे सबाया साक्सेसफुलि मोजाङै मोजां जाफुंनो हानाय बायदि ओंखायनो खम रेटआव हगारना होदों मोजां जोबोद मोजां जुलाफि ना जुलाफि दाउ बिबु गोदै गोबाब बेसेबां सेरसेयाव बेसेबां 160 आधा केजि हरदो दे जोंनो औ आधा केजि बे बेसेबां सुखानाय दे हरदो बे मोनसेयाव बेसेबां 50 दे हरदो मोनसेल' बांद्राय जानो हाया गोदैया हेल' सार न' आबाय 50 ताकानि जुलाफि बर' हिन्जावफोर सावनाय ना हारसा हौवाफोर सावनाय बेलाय बर'आनो दे मोजां नोंसिना मा मोनो पेकेट चिप्स बायदिसिना दे थाथ'दो जों एसे बेरायबावनोसै बिहिबथार नै बाजारा गासिबो मोनजोबो कमला लानो नागिरदों कमला औ 60 ताका 60 ताका फ्रा प्रब्लेम जाया 10 ताकाया प्रब्लेम जाया ना दे मोनसे लानोसै नोंसिनाव बेखौ मा होनो एल'ग्रा सार
예? 나랭 콤라코 नारें गोदै होनना बुङो 나랭 거대 होनो नंगौ मा होनो नोंसिनाव जोंनियावबो नारें गोदै 나랭 거대 나 나랭 콤라코 나랭 거대 खमलाबो बुङो दे लानोसै जोंनियाव नारें गोदै होनना बुङो बेनो जाहैबाय गेट 110 एनुअल कन्फारेन्स बर' बाप्टिस्ट कन्वेन्सन बेनुआनो जाहैबाय धाकिन कुयाबिल बाप्टिस्ट चार्च एसे इसोरनि राव खोनासंहैनोसै ना इसोरनि राव खोनासंहैनोसै फैद' हेलौ सार माबासो सिगां औ इसोरनि राव खोनासंसै नै बाहाय एसे डेक'रेसन खालामदों डेक'रेसन नै साथा गोजौ समायना नुदों ट्री हाउस मोजां नुदों ट्री हाउसखौ ट्री हाउसखौ मोजां नुदों टेन हाउस नङाब्रा ट्री हाउस नों मा होनामोन टेन हाउस टेन हाउस होनना बुंदों सरि ट्री हाउस बाहागो लाफैनो हानाय बर'नि गासैबो थाखोनि गेदेमा नुजाफैनो मोननाया आं सानो आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां मोजां साजायदों माथो मोजां साजायदों नै बेयो नैबेनाबो मोजां साजायदों ने मा मण्डलिनि बियो नाव हिरुवा बा खात्रालै नाव हिरुवा बाप्टिस्ट चार्च मा नाम दंलै अदालगुरियावसो खोनाबाय संदों रे हो मा सब्जि संदों रे नोंसोर सागनि वा सागनि आरो ना सातनिखौ सागनि सागनि मोजांलै सागनि बानायदों गोदान सोदोब रोंलायबायलै सानजारिफोरनि सागनि बानायदों ओमफ्राय बे सामब्राम गुफुरखौलाय माथो होनो नोंसोरलाय सामब्राम दाउखिया सामब्राम गुफुरखौसो होनो बे गोजाखौलाय सामब्रामा होनो ना माथो जानाय आरो दिलि भाजा मा भाजा दिलि भाजा बे मिक्सारखौ दिलि भाजा होनो नायदों गोगोमलै नोंसिनाव एसे थाहैनानै रावखौ सोलोंनांसिगोन होनद्रे आङो ना आसोल सानजारिया नोंसिनि जायगायावसो रायलायो रे ना सानजारि भाषाया सानजारि रावा दिल्ली मा होनदोंमोनलाय दिल्ली भाजा दिल्लीनि दिल्ली भाजा दिल्ली भाजासो आरो दिल्लीनि मोजां दिल्ली भाजा मा मैगंजों संनाय रे मा मैगं संदों ओंखामसो संदों ओंखामसो मैगंखौलाय संथ'वाखै संखांबाय मैगंखौ संखांबाय माथो मैगं आरे दाउ मैगं लकेल दाउ मैगं लकेल दाउ मैगं नै बियो लकेल औ मा आङो भिडिअ बानायदों रे नोंलाय नोंनि मुङालाय मा बुंदो दैमारि नों माला हायनाय दहाय हायनाय नों मा क्लासाव फरायो केजि What is your name? My name is Evia Deimari. A for? Huh? A for? I don't know. You don't know why you don't know? जारो बे सोर बेखौ सिनायना सिनाया सोर Who is he? सोर बियो सार मा नाम बेना एल'ग्रा सार होननांगौ वेलकाम एल'ग्रा सार होननाय एल'ग्रा सारसो एल'ग्रा सारखौ गासिबो सिनायजोबो गोरलैफ्राबो गिदिरफ्राबो बोराय बुरैफ्राबो ना नै सिख्ला गिदिर दंथारो मा नाम होनदोंमोनलाय नोंना टुइंकल हाथाया मा सेवजोबखो हा सोर जालांखो नों मेथाइ रोजाबनो रोंगौ ना रोङा मिथिया दे मोनसे रोजाब दे ओमफ्राय डेन्सलाय राइम्स दे राइम्स स्कुलनिया शेपनिखौ रोजाबदो स्कुलनि राइम्सआ
네. ओंखाम उखैबाय मोनदां हेलौ सार 그냥도 구이바에 마트 흔도 없는. औ नै दा जोङो एल'नो 로건 타나 मोनसिगोन 하야? 감 잡아 로건 타나 하야? औ औ जों दा एल'नो मोनसिगोन नै अमा बेदरजों एल'नोसै औ माने मैगं मैद्रु हारिबो सबजि होनायबाय नै औ औ औ औ जोंनि सानजारा माबायदि बुङो 이거는 खोनासं나 ला. खोनाबायना बे सानजारिनि बुङाखै रे बियो दा माबायदि जानो दे अमा बेदरखौ जानानै देखायनाय माबायदि गोथाव नंगौना नङा? गोथावना. गोथाव ना सवानि नामाव आंबो जानोसै जादो दे जादो